गिबियाव बयनिसिमबो आंनि गोजोननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो गोजोनै थाबाय थागोनखौ। दिनै सानडे माने हेपि सानडे आरोना। आं सानजौफुनि जाखां लोंखां सुस्रांनानै दोनबोजोबनानै दा बेलासिनि गोजोन गिदिंनो फैलायबाय आरोना जोङो नैबे डिमाकुसिनि गोदान पार्कआव। मा दङ खिथिलांनोसै आरोना लोगोफोर, नायलांबाय थादो जोबजासिम। माने न'आवलाय बेसेबां थाबाय थानो, नङा होमबा लोगोफोर? न'आव थायै थायैनोथ' जिउनि खावसे समा बारग'लांबाय। आं माने बुरैदबलांबाय दा आरो बेखिनिल'सै। बेनि उनावबा मा जाबावो। बेनिखायनो आङो गोसोनि गोजोननायखौ लानो थाखाय माने गेजेर गेजेर न'निफ्राय ओंखारनो लुगैयो आरोना लोगोफोर। न'आवथ' जेसेबां न'आव थागोन खामानि दिहुनना लागोन मावगोन, थेवबो माने खामानिया जोबनो थाङा आरोना। मावबाबो जोबनोनो थाङा। बेनि गेजेराव माने दसे सम आं दिहुननानैब्लाबो माने मिथिंगानि महरखौ नायनानै गोजोननाय लानांगौ आरोना लोगोफोर। माने साहाथिंजाय आं बिराद फैनो मोजां मोनो, गोजानावबो थांनो हाया नालाय, गारि गाखोबा गोबायो। बे साहाथिंजाय जायगाफोरा माने स्र' आरोना, खेसेर जाम्फै जाब्ला बायदिसिनाव दै थाया। नैबे जाबाय पुलाव मालाय गथ'फोरखौ लाबोनानै बिमा बिफा बिबै बिबौफ्रा लाबोनानै गेलेहैयो दुगैहैयो दै लोगोफोर। माने बिसोरनि रंजानाय बाजानाय गेलेनायखौ नुबा उन्दै जाफाफिननो लुगैयो आरोना। मानो होनबा जोङो उन्दै समाव बेफोरबायदिखौ नुवासै नालाय, आं गेलेनो मोनफेरबोआखिसै, बेवहायनो लुगैखाङो आरोना। ओइ लोगोफोर, जों न'आव थानानै मब्लादि बुरिनानै मब्लादि थैलांगोन, बेवहायनो गेजेर गेजेर गिदिंनांगौ दे लोगोफोर, खाथि खालायावबाबो। थेंक इउ।